हेलौ जाबायसो। हेलौ आइ बिखुनजो आं दिनै जोबोद दुखुलै नों साजोनि थाखाय। मा होनदों बिजामादै? मा जादों? मा खालामदों बियो नोंखौ? माबाफोर बुंदों ना मायो? आइ बिखुनजो नोंथ' बुंदोंमोन गांजेमा गोसोम रानिया आंखौ उनाव मोजां मोनलांग्रा जागोन होननानै। माथो दासिमबो आंखौ मोजां मोना बियो। आंनि फारसे इसेबो अननायानो गैया, फिलिंसआनो गैया बिनियाव आंनि थाखाय। आंखौ इसेबो सैया बियो। दा हाजारबाबो आं बिनि हौवा, अनजानो लुबैना गावगायनि हिनजावजों। नोंथ' बुंदोंमोन उनाव अनलांग्रा जागोन होननानै, नाथाय दासिमबो मानो सिगां दंबाय थायो? मानो बेफोरबायदि बे गथ'आ मानो एसेबो बुजिया? मा सिगांनि बायदि सानना लाबाय दं नामा गावखौनो गाव सिख्ला गथ' बायसि? बेखौनोथ' आंखौ इसेबो केयारखौनो खालामखाया मोनथिगौना आइ बिखुनजो। बिराद दुखु मोनोलै आङो। आं बुजायगोन र' बिजामादै, नों टेनसन लानाङा। नोंथ' बुजाया नङा बुजायोआनो माथो। थेवब्लाबो मानो आंखौ इसेबो थाल लाया बियो। माने हौवा बायसिखौनो साना। मोजाङै बुजायलै आइ बिखुनजो, मोजाङै बुजाय। आंखौ लोमजाबाबो इसेबो केयार खालामा, नायनायानो थाङा। मुलिखौबो लाबोना होफैया, आंसो लाबोयो। आरोथ' खर'फोरखौ गुदुं जादोंना गुसु जादों, हामदोंना हामाखै इसेबो दांनायबो नाया। मा एसे फाग्लि बे गथ'आ, बुजायबाबो लाया। आं अनलांगोन सानदोंमोन नोंखौ। दे दाबो सम दङ दे बिजामादै। मा होनो बारा गोबाव जायाखैना हाबा जानायाबो। बोसोरसेयानो जायाखै। बोसोरसे मा 6 मासानो जायाखै। लासैनो अनलांग्रा जागोन खोमा दे 6 मास बोसोरसेफोर लागै। बिदिजों जायालै आइ बिखुनजो, मा बेफोरो? एसे बुजिनांगौना गावगायानो। एसेबांबोथ' उन्दै गथ' नङा बियो। बुजिनो हानाय जाबाय। गुबुनफोराथ' बेफोरबायदि नङा। उनाव मालाय हाजार सिखायाबाबो अनलांग्रा जायो। नाथाय बे गांजेमा गोसोम रानिया आंखौ मानो इसेबो सैया? हौवा बासिखौनो मानो साना बियो? नोंनो बुंनाय आयै। आं रायज्लायगोन दे बेजों मोजाङै दायो। मानो एसेबो बुजिया बियो? नों टेनसन लानाङा दे बिजामादै, आं दङ ना। मानो टेनसन लाया जानो? आइ बिखुनजो आं दिनै सिदा सादा बुंनोसै। बुंनोथ' नाङामोन, थेवब्लाबो आं बुंनोसै। उफाय गैया। गांजेमा गोसोम रानिजों आं दिनैसिमहालागि उन्दुफेरनो मोनाखै ज'नो। मा? औ आइ बिखुनजो, आंजों थाफायानो बियो। आं बेजों ज' उन्दुनो होननानै थाङो, नाथाय बियो आंजों थानायानो थाङा। उदै सानाय, खर' सानाय, मायबा सानाय बिदि होननानै थगायबाय थायो। दिनै जों हाबा जानाया एसेबां दिन जाबाय, मास मोनब्रैयानो जाबाय। नाथाय गैया। बिदिबा बोरै जानो दे आइ बिखुनजो, नोंनो बुंनाय। आंनि हिनजाव जाबायना बियो, इसेबाबो बुजिनांगौ। हाबा जाबाय जाहाथे, आरो गथ' गथायनिबो बाथ्रा दङना। माथो बुंबावनो आरो बिजामादै, एकदम गथ'आनो अख्राथारहाय। आं बुजायगोन र'। बुजायबाबो लाला खोमालै बियो, अबाव लानो। आंना बिदि होनना मोनथिबा आं हाबाखौनो खालामामोन। नाथाय नोंबो उनाव बुंबायना, उनाव मोजां मोनलांगोन दे होननानै। अबावथ' इसेबो फिलिंसानो गैया आंनि थाखाय। इसेबो केयार खालामखाया। बेफोरबायदिबा बोरै जाबावनोलै आइ बिखुनजो, नोंनो बुंनाय। दुखु मोनो आङो। जाय हौवायाबाबो गावनि हिनजावजों अनजानो लुबैगोन ना। बिराद दुखु मोनोलै आङो आइ बिखुनजो, मोनथिगौ ना। दे मा होनना बुंबावनो आरो आङो। आंहा जेबो रावानो गैला। जिखिजाया आङो बुजायगोन दे। बुजायहर फिसाजोखौ आइ बिखुनजो, मोजाङै बुजायहर। आंजों हाबायानो जाबायना बियो, आंखौ मोजां मोना जिखिजाया हाबा जाबायना। संसारखौथ' आंजोंनो जालांनांसिगोन। बेनोथ' बिजामादै। दे बुजायहरबानो जाबाय। दे। बुजायबानोखि लागोन बियो। साला मैया साला आं ओरैबायदि बेजों उन्दुफानो लुबैदोंमोन, गैया। मा जाबावगोनलै रामुसिं। बिदिनो थैनांसिगोन ना मायोलै आंलाय। हिनजावनि अननाय मोना ना मायो आं लाइफआवलाय। ना खाफालावनो गैया आंहा हिनजाव। दङबाबो माने अनिफोरसो दं खोमा। ओरैबायदि दुखु मोनदोंना आं मैया। माबायसि खालामो जेन आं बिनि दुसमनसो। आं नोंनि हौवासो, हौवा। दिनै माबा ओंखाम ओंख्रि संनोनो बासिदोंहाय आं मानोबा। गरमबो सफैबायना। भारतआ सफैयाखै खैनाफोर? ओहो गेदेरफोर सफैथ'वाखै र'। माबा एसेबां बायसोखो दाबो सफैला। ए दाबो सफैला होमबा? मिथियाहाय, हाथायाव थांनानै मा खालामहैबाय थायो। बिराद गोबाव थाथारो माथो, थाब फैनो नागिरा न'आव। माबा खैनाफोर, दिनैबो आङो बै मैगं बेफारि हिनजावजों नुदोंमोनलै बेखौ। मायो? मा होनदों गेदेरफोर? बेखौ बै मैगं बेफारि हिनजावजों नुनाय? औ नुदोंमोन आं। ओमफ्राय बै मैगं बेफारि हिनजावजों मा? जेनेबा खाथियावनो दंबाय थायोमोन नामा? औ जिरायफानाय नुदोंमोन आङो। नुदोंना गेदेरफोर, नुदोंना? आंना हौवाया बिराद गाज्रिथारलै। लाजिया बियो बोरायलायलांबाय। आंनिबाथ' पुरा गोसथोम आरो बिसोर सानैया।
गोसो थोलाया खोमालै खैनाफोर ओरैनोसो जेनेबा ओरैनो लोगो बायसि जाबाय खोमा आरो सिनाखि जालायबायना बिनिखायनो दसे सम रायज्लायो मालाबा साहाबो लोङो बिदि जेबो नङा खोमा दे खैनाफोर बिदिनो मार गेदेरफोर बिदिनो मार नङा दे खैनाफोर फैबाथाय आंखौ फैदों होनना बुंबानो जाबाय दायो जोंहानियाव थांनो होबानो जाबाय दे जागोन दे आयु पाप्पि हौवाया नुदोंना बै हिन्जावजों दाबो लाइन मारिबाय थायो बियो बै मैगं बेफारि हिन्जावजों लाजिया बियो इसेबो लाजिनाय गैया आयै मा आफाया दाबो सफैला नोंसा आफाखौनोथ' रागा जोंगासिनो आङो आबा नों मोनथिगौना आबा बै मैगं बेफारि हिन्जावजों नोंसा आफाया जफाबाय दङनो सानैबो रायज्लायबाय दङनो नोंसा आफाया लाजिया बियो एसेबां बोराय बैसोआव गोसथोआ मारै बिसोरो आबा नुदोंना नोंसा आफानि आखलानो मोजां नंखाया नोंसा आफाया माबायदि माराबा नुदोंना खर'आनो बोरैबा मोनजोब्बाय मानो दासिमबो नागारनो हायाखै बे मैगं बेफारि हिन्जावखौ नोंसा आफाया बुजिनाय गैया बिहा एसेबां बोराय मांग्रांग्रां मानो हिन्जाव नांबावगौ बेनो आं बिराद बोरैबा मोनथारबायलै आबा नोंसा आफानि आखला मानो एसेबां गाज्रि मानो नागारनो हाया बियो हिन्जावखौ दासिमबो आयै गाबनाङालै बोरै गाबा जानो आबा आं थाखानायनि उनावबो नों थाखानायनि उनावबो मानो गुबुननि हिन्जावखौ बियो गोसथोबावो लाजिनाय गैया बिहा हिन्जाव गथ' थानायनि उनावबो हाव मा जाखो बिमा नै ना बिदै लाबोदों आङो एवहैथां ना बिदै दोन नोंनि ना बिदै नोङो साला बोराय मांग्रांग्रां बै मैगं बेफारि हिन्जावखौनो दासिमबो नागारनो हायाखै लाजि गैयि बोराय खाथा मा बुंलाबायदों नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो लाजिया आंखौ मोनथिबायसो मोनदों नामा आंनोबो खिन्थाग्रा मानसि दङ मोनथिबाय नङा हिन्जाव दं फिसाला दं नोङो थेवबाबो मा एसेबां बोराय मांग्रांगौ जानानै नोङो लाजिया गुबुननि हिन्जाव गोसथोनो ओइ बिमा मा माथा गरम जाबाय नामा नोङो नंखायबाखाय खोथाफोरखौ नोङो मा बखिबाय दङ जेबो नंखाय नङा आं मिथिगौ नों बै मैगं बेफारि हिन्जावखौ दाबो बावनो हायाखै नोंसोर दाबो गोसथोलायो मानो बेफोरबायदि नोङो लाजिया नामा नोङो नों नागारनोबा नागार मानो बेफोरबायदि बिफा नों आंखौ मानो दुखु होबाय थानो मोजां मोनदों नों बै मैगं बेफारि हिन्जावखौ दासिमबो मानो बावनो हायाखै मा मुहिनि होदों नोंनो बियो नों दासिमबो बावनो हायाखै आं एसेबां गावदांदां साइज गोनां हिन्जाव थाखानायनि उनावबो नोङो गुबुननि असाइस हिन्जावखौ गोसथोनो नोङो लाजिया सिरथा नंखायबाखाय खोथाफोरखौ लानानैनो ओरैनो दावराव जानाङा दै सोर पापिया लागायना होयो नोंनो रावबो पापि नङा नोंसो पापि मानो बेफोरबायदि नोङो मानो नागारनो हायाखै नोङो बै हिन्जावखौ नों आंखौ दुखु नानैबा मोजां मोनदों सिरथा होनदोंना आं रावखौबो मोजां मोना आफा नोङो आइखौ सोगाबबाय थानो मा मोजां मोनदों हा सोर मैगं बेफारि हिन्जावखौ गोसथोमारो नोङो नंखायलै बेफोरो आबा मा नोंबो आंखौ सन्देह खालामदों नामा आफा नोङो मानो बे मैगं बेफारि हिन्जावनि खाथियाव थांबाय थायो मानो नोङो बिनि खाथियाव जिरायहैबाय थायो आरो मा मानसिफोरा ओरैनो बुंगोन नामा नोंसोरखौ नुवालासिनो बेफोर गाज्रि आखलफोरखौ नों नागारदो आफा आइखौ मानो सोगाबाय थायो नोङो एसेबां बोराय बैसोआवबो नोङो बै मैगं बेफारखौ मानो मा होनना बुंबावनो आरो आफा नों एसे लाजिनांगौ मैगं बेफारि हिन्जावखौ नागारनोबा नागार आफा नों आइखौ दुखु होबाय थानाङा आरो लासिं सिं आंहाबो लासिं सिं जायोना नों बेफोरखौ नागारदो आफा नों मोजां जादो खालि आइखौ सोगाबनायल' नुबाय थायो गैयालै बाथ्रा खोनासङा बियो आबा मानो दे बेफोरबायदि एसेबां बोराय बैसोआवबो गुबुननि हिन्जाव गोसथोनाय हिन्जाव थाखानायनि उनावबो आं हमनानै मोनला सानै साथाम नांगौ जाला गोदाव सोरावनो आब'मोननिफ्राय फैनानै बोरैबासो मोनबायलै पुर्निमाखौनो खेबसे फन खालामसै खोमालै ना गाज्रिसो मोनगोन बोरैबा मोनथारदोंलै आब'मोननिफ्राय फैनानै हेलौ दिलु मा खालामदों पुर्निमा आङो नै आलु लेमगासिनो र' एवनो नागिरदों होमबा लाखिनोसै दे ना नोंनिया डिस्टार्ब जादों खोमा जेबो डिस्टार्ब जायाखै दे आङो भलिउमखौ गोसा होनानै रायज्लायगासिनो एवनो नागिरदोंबा आलुखौ आलु गोजा एवना दोननोसै र' जेबो संथ'ला दिनै ओमफ्राय नोङो आब'मोननि न'आवनो दङबा नै फैबाय आं दिनै न'आव फैनानै एकदम गोदाव सोराव मोनदोंलै रावबो गैयाना न'आवबो हारसिं
बेनिखायनो नोंखौनो फन हरबाय। बेसेरा नोंबो हारसिं न'खौ बोरैबा मोनो? औलै पुर्निमा एसेबां गिदिर न' आं हारसिं एकदम बोरैबा मोनथारो थानो। मबाइल थानायखायसो नङाबाथ' बोरै आं सोलिगौमोन। नोङो हाबा खालामबासो एसे थानो सुखुसिगोन न'आव। औ आंनोबा अबेनिफ्राय फैबाथाय आइ आरो आदाखौ नुवाबा एकदम बोरैबा मोनथारो। औलै पुर्निमा माथो खालामबावनो खाफालानो गाज्रिलै आंनियाबो। बिदिखौनो बुंनांसिगोन आरो। दे थेवब्लाबो उनाव हाबा खालामबाथाय एसे मोजां मोनगोन दे थानानै। बेनोथ'। दा आरो आं बायदि मानसिजों सोर फैनो? आयु माबायदि बुंथारो नोङो टिल्लु, मानो फैया जानो दे? फैनाय नङादांलै आंजों रावबो पुर्निमा। थेट जेनेबा मानो फैया जानो? आं नायना होगोन दे। एसबा दे नोंनो नायना होबानो जाबाय। माबायदि नांगौ ओमफ्राय? है मोजां जाबानो जाबायलै गोसोफोरा, महरफोरा जियानो जाया मानो। औ मोजां जानांगौथ' र'। दा महरा मोजां जानानै जुदि आखलफोरा गाज्रिबा बेफोरबायदिजोंथ' संसार जानो हायाना न' टिल्लु? औलै पुर्निमा नों थिगखौनो बुंदों। बेनि थाखायथ' आङो महरफोरखौ नायला एबारनिफ्राय। औ र' लिंबाय खोमा नोंखौ आइया। ओइ माबा दै लोंनोनो हैनि र' आङो देनाय होमबा टिल्लु। औ दे डिस्टार्बसो होबाय खोमालै आं नोंखौ ना लोगो? जेबो डिस्टार्ब जायाखै, जेबो डिस्टार्ब मोनाखै। दे होमबालाय। दे उनाव हर। दे नुदोंना बिजुलि, दिनै जुदि नों मोजाङै थानाय मोनबा आं रावबो सिख्लाजोंनो रायज्लायामोन ना। एसेदि मोजां मोनोमोन आं नोंखौ मोननायनिफ्राय रावबो सिख्लाजोंनो रायज्लायामोन आङो। लैथोस्रि सानायावसो नोंजों लाइन मारिबाय थायोमोन आङो। नाथाय नोंखौ मोनखांनायनि उनाव रावबो सिख्लाजोंनो लाइन मारियामोन आङो। दा नै उफाय गैयिनि सोर सिख्लाजों रायज्लायनांगौ जादों आं। रायज्लायनोथ' नांखागोन ना, आं बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो हाया। सानदोंमोन लैथोस्रिखौ मोनसिगोन होननानै, बेबो आरो नोंसो जाबाय साला फाफि। एकदम बोरैबा मोनथारदोंलै आब'मोननि न'निफ्राय फैनानै, थानो सुखुवा मोनथारदों हारसिंनो। आब' आरो गुमाया थाबावनो होदोंमोन आंखौ सप्तासे, नाथाय ओजोंबो थाबाय थानोबो हायाना, बोरैबा मोनो थाबाय थानोबो। आंना खाफालानो गाज्रिलै, गावनि खाफालखौ गावनो जाना लानाय बायदि जादों आंनिया। माबायदिमार बोराया, बोरैबा जबरदस्ति आंखौ बोरै खालामथारदोंमोन उन्दुफानो। जेबो लाजिनायानो गैया। इसिबां उन्दुनो लुबैदोंबा गुबुन हिनजाव हाबा खालामना लानो हाया। आंथ' बेजों हाबा जानो होननानै जायाखैना। आइया थैगोन होननायखायसो जादोंमोन। बायध'सो जादोंमोन आङो। नाथाय आंथ' बेजों उन्दुनो होनानै हाबा जायाखैना, संसार जागोन होननानै। बिराद बोरैबा मोनबायलै आं। नाथाय आंनि दुखुखौ सोर बुजिनो? गावनि जोनोमगिरि बिमायानो जुदि बुजियासैबा गुबुनालाय आरो मा बुजिबावनो आंनि फिलिंसखौ? मा बालनि हौवा बेलाय? आंहा बेजों गोसोआनो एसेबो गोरोबाबा, आं बेखौ नायनोनो हायाबा आं बोरै बेजों संसार जानो, बोरै उन्दुनो आङो बुंनाय। थेवब्लाबो बुजियालै आंखौ, आंसो मोनथिगौ। जाय मानसिखौ नों इसेबो नायनो हाया, बेजों नों बोरै संसार जानोनो हायाना बयबो। आंखौ बेफोरबायदि जबरदस्ति खालामबा जायाना मेरा मुसिङा। आं हाया, बेजों उन्दुफानो हाया आङो। नाथाय मानो आंखौ जबरदस्ति खालामो बे बोराया? माने आमाया आनैखौ आं बुजि मोनबाय। बे आमायाबो मानो एसेबां उन्दै गथ'खौनो लाबोनांगौ दे? आंनिसायबो उन्दैसिन जागोन। आनैखौ अनखांखांबो मोनदों आङो। बे बिमायाबो मानो जबरदस्ति हाबा हरनांगौ दे? जबरदस्ति खालामनायानोथ' बिराद गाज्रिलै। आनै अनसुमा नोङो? आनै नोङो दासिमबो गाबबाय दङ? माथो बुंबावनो आरो अनसुमा, गाबनो ओंखारो आङो। बिदिथ' खालामनाङामोन ना आइया आंजों। बिदि जबरदस्ति हाबा हरनाङामोन आंखौ नोंसा आमाइजों। इसेबो गोसोआनो गोरोबखाया नोंसा आमाइजों। बोरै इदि आं संसार जालांगोन नोंसा आमाइजों, बेखौसो टेनसन जायो आङो। थानोनो गोसो गैला आङो नोंसा आमाइजों। उनाव मोजां मोनलांग्रा जागोन खोमा दे आनै, अननायफोरखौ मोनबाय थाबा। नोंसा आमाइया आंखौ अनोथ', बेसेबा अनखायो। अनि नङाथ' नोंसा आमाइया अनो आंखौ। थेवब्लाबो गोसो जाया आं बेजों अनजानो। आंखौ बिदि हाबा खालामनाङामोन ना बेयो। आरो आंनिख्रुइ एसेबां गिदिर जागोन बियो। नों फैबासो एसे मोजां मोनो आं अनसुमा। माने नों आंनि लोगो बायदिना? माने नोंजोंसो एसे मिनियो आङो, नङाबाथ' नोंसा आमाइजों एसेबो गोसोआनो जाया, बिनि खाथियावनो थानो गोसो जाखाया आङो।
खालामगोन आङो अनसुमा मा खालामगोन नोंसा आमाइजों एसेबो गोसोआनो गोराबा आंहा आंबो नोंना खाथियाव थानो गोसो जाया आं मा होनना बुंबावनो आरो आनै नंगौ बिसोरो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरनाङामोनबो आरो लाबोनाङामोनबो आंबो मोजां मोना बेफोरबायदि जबरदस्ति हरनायफोरखौ माने जबरदस्तिखौनो खालामखानाङा रावजोंबो आंबो बुजि मोनो आनै आरो आमायाबो बोरायद्राय जाबायना जोंहा एसे सेंग्रा मोनबा नोंहा एसे फिलिंसफोर फैगौमोन खोमा दा बोरायद्राय जाबायना आमायाबो बेनोथ' अनसुमा नों जोबोद मोजां नों जोबोद बुजिनो गोरों नाथाय बिसोरो बुजिनो रोंथारा बिराद बोरैबा मोनोलै आं अनसुमा आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन बिसोरो बे आमायाबो मानो हाबा खालामनांगौ बेखौ जबरदस्ति रामोनदा थारैनो नोङो आंखौ नांमारला नों थारैनो आंखौ एसेबांथ' सन्देह खालामादोंना मानो खेबसेबो फन हराखै नोङो आंनो मानो खेबसेथ' खबर लानो हायोमोन नोङो आंखौ थारैनो नोंनो आंखौ नांमारला रामोनदा सानैजों थैस' थांस' संसार जालांगोन होननाया मा जाखो मा जामारखो बिजुलि नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे नों भाबनांगोनलै बिजुलि जोबोर गिदिर भाबनांगोन नोङो जोंनि संसार जानायखौ मानो सिफायनांगौ जोंथ' गुबुनबो नङा बिदा बिबाजैसोमोन आइ लैथोस्रि औ मायायै लैथोस्रि आंथ' बिजामादैखौ फट'आवसो नुदों मोगथाङावबो नुफेराखै सानसेबो रायज्लायबोफेराखै फनावबो नङाबा दिनै आंनो फनखौ लागायना होनाय आङो जावायसोजों एसे रायज्लायनि मा रायज्लायनो औ बेजों सानसेबो रायज्लायफेराखैना आङो देनाय फनखौ लागायना होनाय आयै दा बियो डिउटियाव दङ उनाव रायज्लायनो हागोन दे बे टाइमाव बियो डिउटियाव थायो ए नंगौ दे होमबा बियो फन हरबाथाय आंनो खिन्थाबानो जाबाय आङो माने रायज्लायनायनि माबायदि रायज्लायो दे जागोन दे आयै आङो फन हरबाथाय होगोन दे नोंनो मालाबा हराबो आयै माने सम मोना ना मालाबा माने मालाबा डाबल डिउटि मावोना ए नंगौ दे बिदिबाथ' मोजाङानो फैसाफोरखौ मोजाङै बुथुमना ला दे आइ ओमफ्राय न'फोरा मोजाङै लुना ला जाहाथे आङो जाथि बंस'फोरखौ लांनो हायो नोंसानियाव जागोन दे आयै आंथ' जमायगासिनो ए जेखि जाया बिजामादैया फन हरबाथाय आंखौ लिंहरबानो जाबाय जागोन दे आयै आं लिंहरगोन नों टेनसन लानाङा हे भगबान दालाय मा जाबावगोन रामोनदायाथ' आंनो सानसेबो फन हरला आं मा होनना खिन्थानो दायोमोन सिगाङाव आयै आंखौ बिसोर होखारहरदोंसो नोंसोरो मोनथिबादि मा सानगोन आं ओरैनो फैयामोन आयै नांज्लायनासो फैदों जेनेबा आंथ' नांज्लायाखै दिनै बिसोर आंखौ गाज्रि साननानै होखारहरदों रामोनदा अननानै नोङो आंखौ फोथाय आं टिलुजों मालाबाबो रायज्लायफेरा आंखौ मानो नों बेफोरबायदि खालामनो सानदों आइयाबो नै नोंजों रायज्लायोनो रामोनदा नों फन हरानो आंखौ फोथाय नोङो बिनानावखौल' फोथायबा जायाथ' नों आंखौबो एसे फोथायनांगौ मा जागोन दा रामोनदायाथ' आंनो फन हरखाला मा जागोन मा बुंगोन आङो आइनि सिगाङाव मिसालै रामसिं फिसा फिसौनि मोखां नुनाया मिसा नोंहा फिसालाय बोरै उजिनो दे हिन्जावानो उन्दुनो होआबा बोरै फिसा उजिनो बैसोआबो आरो आंनिया जाबायना मोनदों आंबो आगोलावनो हाबा खालामनांगौमोन आङो बिदिनो जागोन होननायावनो दिनै नै बेसेबा बैसो जाबाय हिन्जावखौबो नाया नङा नायदोंमोन मोनासैना दा नै 51 जासिगोन आंनिया बैसोआ दा हिन्जावाबा आंखौ माला मोजां मोनग्रा जायो माला उन्दुयो माला प्रेगनेन्ट जागोन माला गथ' जागोन माला देरगोन थै हेलौ आयै अनसुमाखौ हगार हरदों न'आव हा गथ'आ साननैसो थाबावनो थाथों दे माखौथ' एसेबां खां लिंबाय थायोहाय गथ'खौलाय नाङा आयै फैनो हो न'आव फन खालामदोंमोन आङो रिसिभखौनो खालामाखै बियो मालायबा बिमानैजों ओंखाम संहैदों मा औ मालाय सानैबो सङो मालाबा अनसुमाया मैगं मानि हाना होयो भाजाफोरखौबो एवना होयो मा उथिथारहाय गथ'आ आयै नोंलाय बिहामजो थाखानायावनो बेखौलाय मानो संनो होदों आरो बांद्राय बिहामजोजों संफानो होबाय थानाङा मालाय हेल्प खालामना होदों आरो माथो जायोखाय नाङा आयै बिदि ज' संफानो होबाय थानाङा
माथो जायैखायहाय नोंबो बखिबाय थायो दे दोन बिदि नङा आयै अनसुमाखौ न'आव फैनो हो आं दाखालिबो लिंदोंमोन थाबैनो फै होननानै माबा साननैसो थाबावनो र' होननासो बुंबावदों फैनो हो न'आव दे थांनो होगोन दे थाबावथों साननैसो दे दोन गथ'आ थानो नागिरो माबा बिमायानो थानो होनो नागिरा जाखांबाय थायो बिहाबो थाबावथों दे साननैसो बे आब'आबो बा थानोनो होनो नागिरला जोंहानियाव बेनोथ' मा जाखांथाय आबा नोंनिया दहाय माथो खर'आ एसे गिदिंनाय बायदि मोनदोंमोन हामबायना हामाखैलै आयै दङ एसे गिदिंबाय दङ प्रेसारफोर दावखोआखैथ' दावखोनोबो हानायलै आयै टेनसनफोरावनो माखौथ' एसेबां टेनसन लायो नोंहालाय फैसा थाखा दङ न' दङ बिमायाबोसो दंबावो बिथिंजाय आरो हिनजावबोसो मोनबावबाय माखौ एसेबां टेनसन लाबाय थायो नोङो आबा बांद्राय टेनसन लानाङा बांद्राय टेनसन लाबाथाय प्रेसारफोरा दावखोनो नागिरोनो मानसिनिया गोबां रोखोमनि टेनसन थायोलै आयै मा टेनसन दङ दे नोंहा फैसा दं थाखा दं न' दङ जेबो आंखालानो गैया हाबा खालामै सिगां नोङो खैना मोनगोन ना मोना होननानै टेनसन खालामबाय थायोमोन दा नै हाबायानो खालामबाय मोनबायानो मा टेनसन दंबावो नोंहा आंसो मिथिगौ आयै हाबा खालामबा मा जानो आयै नोंहामजोआ आंखौ उन्दुफानोनो होआ दा बेफोर टेनसनफोरखौ बोरै खिन्थानो आं आयै आंसो मिथिगौ आयै